थिननायसो नामा नाथाय मानि थाखाय ना बिमा बिफानि अननाया नोंसोरनि थाखाय थोआसै ना बिमा बिफानि खबसे ओंखाम दौनाया उदैयाव थायासै ओइ बर' फिसाफोर नायहरलाय हनै अख्राङाव साग्लोबजोब्बाय जोमैया दाखा दाखा नायहरलाय हनै सानखौनो मानोबा मन'थारबाय नोंसोर मेगनखौ एसे फुवार फुवार नायनायसाय अब्लाना नुनो मोनगोन बिमा बिफानि अननाय बोसोन थुलुंगाखौ सान मन'नायखौ मन'नाय दासानसै सानखौलाय मन'खागोन जोमैया दाखा दाखा अख्राङाव साग्लोबखागोन अब्लाबो नोंसोर दा दोमैफा ओइ बर' सेंग्राफोर बिमा बिफानि अननायाव दिनै नोंसोर बुहुमखौ नुबाय दा खुद्रि दा बोराबसै नोंसोर मानसिनि जिउआ सम आरो बोथोरनि थिननायाव बबे समाव गोमालाङो बेखौ रावबो मिथिस'आ मिथिगौना नोंसोर बे बुहुमाव बिमा बिफानि अनगा जेबो गिदिर जिराद गैया दावगालांदो नोंसोर गावनि जिउखौ बेसेन गोनां खालामनानै दावगालां नोंसोर रिमोनला हाब्रुआव थाबायनाय बायदि आसि खेबथा खेबथा गोजोनथों।